नैबे सिख्लाखौ आङो जिहेतु थाम्बनेलाव होदो लोगोफोर बे सिख्लाया हमजानाय आरोना माने गावनि फेमिलिफोरजों बुजानाय गावनि गामिनि मानसिफोरजों माने अलरेडि हमजाखानाय दायो बिनि भिडिअफोरखौ शेयार खालामनो थांबा सिस्टारा गाज्रि मोनगोन बेनिखायनो प्राइभेट खालामना दोननाया मोजां आङो बुंखाबाय आरो आङो होथ'ला आरोना दा बेनि मोननैसो बाथ्रा बुंगोन आङो गिबियावनो बयनिसिमबो आंनि चेनेलाव गासैखौबो फिन खेब बराय हरबाय फार्स्टआवनो मोनसे आपडेट बाव लोगोफोर मोननै आपडेट्स लानानै फैदों जिहेतु साननैसो सिगां जोंहा मुंदांखा कमेडियान एक्टरफोर माने साथाम साब्रै हमजादोंमोन आरोना बेबायदिनो गाज्रि सोमोन्दोआव दा बिनि साथाम साब्रै दायनिगिरिनि साथाम हमबायनो आरोना साथाम माने बेबायदि मा मुंमोन दैदेन दिलीप ओमफ्रायो सुबार्णदो अनिलदो बहाबा खारखोमाना दंमोननो बेनिफ्राय सुबार्णआ गावनो फैनानै लखबाव हाबबायनो आरोना साननै ना सानथाम जाबाय बे खौराङा बेनिफ्राय अनिलखौथ' मोनाखै अनिला खारखोमाना दङ दा बेनोसै आरोना बिसोरनि आपडेटआ आङो नैबे सिख्लाफोरनि आपडेटखौ बुंनोसै दायो माने बे सिख्लाया माने ओरैबायदि आङो मोनसे भिडिअ अलरेडि बे बाथ्राखौ बुंखाबायमोन नाथाय बुंबावनोसै माने जोंनि बर' हारिनि सिख्लाफोरा दा नैबेल' नङा देलाय गोबां भाइरेल जायो गोबाङा बुङो माने कमेन्टफोराव किसुमाना माने शेयार खालामो नालाय फेसबुकाव गोबां भाइरेल शेयार खालामो दा बेखौनो आङो कमेन्टआव नायनानै बुंबाय गोबां सिख्लाफोरा बुङो केमेरायाव फैनानै मोखां देखायनानै बुङो माने क्लियारिफिकेसन भिडिअ होयो भाइरेल बेबायदि शेयार खालामबाय थानाङा जोङो लाजिनाय दोङो बिमा बिफा दोङो फेमिलि दोङोनो माने सिख्लाफोरा मा बाथ्राखौ बुङो आरोना माने जुदि फेमिलिखौ लाजिदोबा गावनि बिदा फंबाय बिमा बिफाखौ लाजिदोबा बेबायदि सेहेराखौ ड्रेस गानालासिनो केमेरा खालामनाय सोरजोंबा सोमोन्दो थानाय सिगाङावनो मानो लाजिनो रोङाखै माने बेफोरखौ गावनि सेहेराखौ लानानै केमेरायाव जि देखांफायो बेफोरखौ बिमा बिफाया सिगाङावनो नुवा नामा गावनि गामिनि एबा बिदा फंबाय बागि गुस्थि रावबो नुवा नामा माने लाजिया नामा दा बेफोरखौ लाजिनो सोलोंग्रोनांगोन उनाव बैफोरबायदि मानसि शेयार खालामनायखौ बुंनांगोन आरोना दा मा बुंबावनो गोबां सिख्लाफोरानो बेबायदि जालांगासिनो दोङो आङो सानफ्रोमबो भिडिअआवनो बुङो दा नैबेथ' हमजाखाबायसो आरो बेफोरखौ होननो थांबा जोबोद माने भिडिअ भाइरेलसो जागोन शेयारसो जागोन बेनिखायनो आं होथ'ला आरोना बे गसाइगाव क'क्राझार बङाइगाव बेफोरनिर' भाइरेल बाक्सा चिरां उदालगुरि बेफोरनिर' माने भाइरेल जानाय खोनागासिनो थायो आरोना दा सासे सिख्लानि थाखायनो गोबां सिख्ला सेंग्राया माने लासिसिं जानो गोनां जादों दा बे उदालगुरि बाक्सा चिरांनि सिख्लाफोरा गाज्रिलै सेंग्राफोरा गाज्रिलै दा सासे सानैनि थाखायनो गोबाङा जोंहा लासिसिं जानो गोनां जादों माने गामियाबो बदनाम थाङो नालाय दा बेबायदिनो एसे सोलोंनांगोन ओमफ्राय कमेन्टफोराव नुयोबा जोङो माने बेबायदिनो गोबाङा फेसबुकाव शेयार खालामहरो माने बेबायदि गाज्रि नोंथांमोना मानो भिडिअ शेयार खालामो सिस्टारमोन होनना बुंबा माने उल्थानिफ्राय रिप्लाइ हरफिनो आरोना बिसोरो माने मा होनना बुङो नोंसोरनि नोमा नोमफादो जोङो भाइरेल जायाखै नोंसोरनि न'नि जाना लाखायाखै जोंनि गोसो मथे जोंनि पार्सनेल खोथा नोंसोर बेयाव बुंनांगौ जेबो खोथा गैया होनना बुङो आरोना बेनिफ्राय रिप्लाइखौ मा होनो माने बेबायदि नांलाय खमलाय जानाय नुयो आङो फेसबुकफोराव ओमफ्राय जों जेबो बुङा देलाय माने गोबां मानसि बुंनाय दंखायो बेनिफ्राय बिसोरो मोनसे भिडिअ एबा मिम्स लानानै बानायना होबा सिस्टारमोना गोबां गाज्रि मोनो माने भिडिअनि गेजेराव बुंफायो आरोना जोंहा बिमा बिफा दोङो फेमिलि दोङो जोंहा लाजिनाय दोङो नोंथांमोना बेफोर भिडिअखौ शेयार खालामनो लाजिया नामा होनना बुङो आरोना दा नोंसोरनो लाजिनो सोलोंग्रोनांगोन सिस्टार ब्रादारमोन जिहेतु नोंथांमोना जुदि फार्स्टआव भाइरेल जाबा शेयार खालामनाया गोबां थायो दा नोंथांमोना बिमा बिफा नुगोन नामा बेखौ सानग्रोनांगोन उनावसो नोङो लासै बे गावनि प्राइभेट भिडिअखौ पाब्लिक खालामनो सोलोंनांगोन आरोना बेफोरबायदि गाज्रिखौ माने पाब्लिक खालामखानो नाङा माने नों प्राइभेट नोङो माबा मोनसे गाज्रि जादो नोंनि गोसो सिङावनो थागोन एबा नोङो मबाइलावनो दोनखामोना था बेखौ भिडिअ खालामनानै हेंगारनो लागा जेबो दरकार गैया सिस्टारमोन बुंनायाव गाज्रि मोनना दे रावबो आङो मोजां बाथ्रासो बुंदो माने नोंसोरनि लाइफआसो बरबाद जागोन आरोना माने जोंनि लाइफआथ' जों दा भिडिअ बानायनानै नोंसोरखौ माबा मोनसे मटिभेसन भिडिअ होदो एबा नोंसोरखौ बुजायदो जोंनि जेबो मोना नोंसोरखौ बुजायनानै नोंसोरसो जोंखौ गाज्रि मोननो हागौ आरो जोंखौ गोबां रायनो हागौ जोङो नोंसोरखौ मटिभेसन होनानै जोङो जेबो मोना जेबो मुलाम्फा गैया नाथाय नोंसोरखौ बेयाव नोंसोर साननो रोंनांगोन नोंसोर मोजां जानांगोन दा नोंसोरसो लासिं जागोन नोंसोरसो संसार जागोन नोंसोरनि लाइफआसो बरबाद जागोन बेबायदि नोङो
संसाराव नों माबा मोनसेनि थाखाय सानना फैखाया देसन बेयो मोनसे राइट्स खोथा माने खाफालाव सोरना मा दोङो नों भाइरेल जागोन ना भाइरेल जाया दिनै मोजां गाबोन मा जायो बेखौ रावबो मिथिया नाथाय नोङो भाइरेल जादो नों प्राइभेटाव लाखि पाब्लिक खालामनो जेबो दरकार गैया आरोना दा नोंल' लासिं जाया नोंनि बिमा बिफायाबो लासिं जानो हागौ मायावबा बेरायनो थांबा बुंनो हागौ नोंनि बिफानि बिमानि लोगोफोरा नोंनि गथ'नि माबा मोनसे बेबायदि दावराव जाबाय थादों नंगौना नङा बाथ्राया ना बेबायदि सोंबा नोंनि बिमा बिफायाथ' लाजिनांगोन सानसे समायाव बे नंगौना नङा नोंथांमोना कमेन्टआव फोरमाय दा बेफोरसो लोगोफोर जायबा बिमा बिफा जादो जायबा गथ'खौ खांदो बिसोरसो टेनसनखौ मिथिगो नोंसोरखौ जाहोनानै मा रखम फेदेरबोनाय फोलावबोनाय बिमा बिफायासो मिथिगो उदां उदां बेरायना जानायफोरा बहा मिथिनो जोंबो सानसे मिथिगोन जोंबो सानसे बोरायगोन जोंबो सानसे माबा मोनसे लाइफआव संसार जानो थाखाय फैदो जोंबो मिथिगोन बेबायदिनो जायो आरोना आंबो बेनिखायनो गुबुनखौ बांद्राय मटिफिकेसनबो होआ पार्सनेल बाथ्राखौबो शेयार खालामा माने गोबां गाज्रि मोनो दा आंबो लाइफआव मा जागोन मिन्थिना मोना आरो नालाय आंबो सानसे समाव बोरायगोन गम मोनगोन लाइफआव मा रखम दा बेनिखायनो आं गोबांखौ बुङाखै दा आङो जिखिनि बुंदो माने जिखिनि आंना मटिफिकेसन दङ बेखिनिखौ नोंथांमोननो फोरमायहरो आरोना दा बेयाव गोबाङा गाज्रिबो मोनो बेयाव गोबाङा मोजांबो मोनो मा बुंबावनो नाथाय आं जेबो साना आरोना दा बेनोसै लोगोफोर भाइरेल भिडिअखौ माने हमजानाय बुजानाय भिडिअफोरखौ होनो जेबो दरकार गैया आंबो होआ आरोना आंबो होआखै दा आं फेसबुकफोराव माबा मोनसे सोरबा शेयार खालामनाय नुबासो होलाबायो दा बेनोसै आरोना नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनगोन गासिबो बुजिना लाखादो सिस्टारमोन दा बेनोसै लोगोफोर नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनगोन थेंक इउ सो माच